अनलाइननि गेजेरजों नोंथांनि रां गोमादों नामा? जुदि अनलाइननि गेजेरजों रां गोमादों अब्ला जेबो जिंगा सिनांगौ गैला। नोंथांनि मबाइलाव नोंथाङा सेभ खालामनानै ला। गुगोल पे, फन पे बायदि बायदि अनलाइननि गेजेरजों नोंथांनि राङा मालाबाफोर गोमाबायोब्ला जेबो जिंगा सिनांगौ गैला। नोंथांनि रां गोमानायखौ आसाम पुलिसा लाबोनानै होफैफिनगोन। आसाम पुलिसा फोसावदों मोनसे गोदान नम्बर। अनलाइनाव रां गोमानाय लोगो लोगोनो नोंथाङा बे नम्बराव फन खालाम। नोंथाङा अनलाइनाव रां लांजादोंब्ला 1930 बे नम्बराव लोगो लोगोनो खोन्थाहरनो हागोन। 24 घन्टा हेफाजाब होगोन नोंथांखौ बे नम्बरा। साइबारनि हेंथायै फिननाय होनो थाखाय लिरनानै ला बे 1930 नम्बरखौ www.cybercrime.gov.in आव फोरमायहरनो हागोन। मोनफ्रोमबो ओनसोलाव होगोन बे सुबिदाखौ आसाम पुलिसा। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट सापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।